खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 2025 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जानोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों गोरोबनो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां। मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। मावनो हानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। हरखाबै बहानिफ्रायबो मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ। मावनांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। आयाबो बांनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसानि गेजेराव दिनै अनलायनाया बांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरोफोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।